गसाइगावनि सराइबिल गायदे हेलेना नब्लाङाव गसाइगाव जिल्ला अजा आफादनि जर'खा सावरायमेल खुंफुंदों। दिनै गुबुन गुबुन रोखोमै गोसारनानै थानाय बाथौ धोरोमखौ खौसे खालामनाय आयदाखौ लानानै दिनै मिरु बाथौ आफादनि बिथोन बायदियै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल गायदे हेलेना रायजोआरि नब्लाङाव मोनसे जर'खा अजा सावरायमेल खुंफुंनाय जायो। बे सावरायमेलाव गसाइगाव जिल्ला अजा आफादनि गासै सा 50निबो गोबांसिन अजा आरो दौदिनिफोरखौ लानानै गुबुन गुबुन रोखोमै गोसारनानै थानाय बाथौ धोरोमखौ माब्रै गोदान सानथौनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै बयखौबो खौसे खालामनो हायो बेनि आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनाय हाबाफारिखौनो जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फैजों आबुङै मिथिना लानि। दिनैनि प्रग्रामा जोंनि दुलाराय गुदि बाथौ अजा आफाद दङ। दा बे दुलाराय गुदि बाथौ अजा आफादा दुलाराय गुदि बाथौ बे मोनसे आफाद दंखायो, बाथौ आफाद दङ आरो बेनि सिङावहाय मोनथाम आफाद दङ। दुलाराय गुदि बाथौ आफाद, बेनिफ्राय दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफाद, दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफाद दं। बे दालाय आफाद हिसाबै बे आफादनि सिङावनो मोनसे जोङो दुलाराय गुदि बाथौ अजा आफाद हिसाबै थांनाय 2022नि 25 डिसेम्बरावहाय जों अजा आफाद हिसाबै दाजादों। दा बे गोदान बे अजा आफाद दाजानाय हिसाबै जोङो डिस्ट्रिक्ट अजा आफाद हिसाबै गिदिंनानै जोंनि बे गासै बाथौ धोरोमनि आसार खान्थिखौ लाफानानै जोंनि फोथायनाय सिबिनाय बेफोरखौहाय दिनै बिभिन्न जायगायावहाय आलदा आलदा भाबै एसे गोसारना थानायखौ जोङो ज' खालामनो थाखाय फिल'सफिकेलि सारा बुहुमाव गुबुन गुबुन धोरोमफोर बादि जों बाथौ धोरोमखौहाय गायसननायनि जेनाखि मोनसे थांखि, बे थांखिनि नोजोरजों जोङो लेथेर फेथेर जाना थानाय दुलाराय बे बाथौनि माखासे आसार खान्थिफोरखौ जोङो ज' खालामनानै जेरै खेराइ गारजा गासैखौबो थि खालामनायनि मोनसे उद्देश्ययै दिनै प्रथमबारनि थाखाय नैबे गसाइगाव जिल्लानि बानजायनाय जेरैखि गुदि बाथौ अजा आफाद बे हिसाबै जोङो दिनैहाय सेन्ट्रेलनिफ्राय सावरायजेननाय प्रथम बे मोनसे पदक्षेप। एसे दुखुनांथाव जाबोदों समय सापेखे जोङो जेरै बाथौनि जेनाखि फिल'सफि, बे फिल'सफिखौ जों लिरनाय महराव फोसावनानै होनो हायियाव, जोंनि मानसिफोरनो जों सोनानै होनो हायियाव भुलक्रमे जोंनि बिदा फंबायफ्रानो बुजियैयावहाय जेरै मालायनि थाखानाय धोरोमफ्राव एसे बारि बारलांदों। आरो बेयो बारा गिदिर खोथा नङा, खार'ना जों मिथिगौ प्रत्येक धोरोमावनो बे रोखोम मोनसे पन्थी हिसाबै गावबागाव जेनाखि मोनसे बिसास फोथायनाय आरो भारतआ मोनसे सेकुलारिज्म बे मोनसे कान्ट्रि हिसाबै धोरोमखौबो लानो हायो हिसाबै गुबुन गुबुन धोरोमाव बारलांनायखौ जों नुदों। खिन्थु बियो बारा गिदिर बाथ्रा नङा आरो जेलानाखि जोङो जोंनि बाथौ निजिसो थाखानाय फिल'सफिखौ थिग खालामनो हागोन, निस्सय जोंनि बे बारि बारलांनाय बिदा फंबायफ्रा बुजिनानै गावनि स्वधर्म माने गावनि निजिस धर्मआव फैफिनगोन होनना जोंहा मोनसे फोथायनाय दङ। आरो बे फोथायनायखौ लानानैनो जों दिनैनिफ्राय नैबे गसाइगाव बे जिल्लानिफ्राय बे अजानि रायलायनाय हाबाफारिखौ जोङो सुरु खालामजेनदों। गुबैयै नैबे गसाइगाव जिल्ला हिसाबै जोंहा बाथौ हिसाबै जिल्ला दङ बेवहाय। बे गसाइगाव जिल्लानि अजाफ्रा जोंनि मिथिनायाव दिनै 50 जननि एसे बारा दङ। आरो बेजों लोगोसे बे अजाजों सोमोन्दो थानाय जोंनि आसार खान्थिजों सोमोन्दो थानाय जोंहा दौसिनिगिरिफोर दङ। आरो माखासे बेदिनो बिमा माहारिनिफ्राय जेनाखि मोनसे मा होनना बुंगोन बेखौ डिभाइनेसन मोनसे सिस्टेम, बेयो नायखांनाय मोनसे सिस्टेम, बेबादि साफा बेक्ति अजाफोर दंफैयो बेवहाय। बे अजाफोरखौ लाफानानै जों बे अजाफोरनोबो बे नायखांग्रायानो जा दौदिनियानो जा फिल'सफिकेलि जों बेवहाय सोना होनो माखासे गोनां बाथ्राफोर दङ। दा बेखौ जोङो बिसोरखौ ज' लाफानानै बाव सावरायनायनि बेबस्थाखौ लानाय जादों। गिबियाव सावरायनाय आयदाया जाहैबाय, आं एसे सिगाङावनो बुंखाबाय, जों दुलाराय गोदो गोदाय आजै आजौनिफ्राय जोंनि बर' धोरोम अर्थात बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौहाय जायगा बिसेसै जोङो बे रोखोम लामा ससेयाव लिरनानै दोननाय मोनसे धोरोमनि बिजाब गैयैलाय जायगा जिहेथु एसे लेथेर फेथेर जानानै थादों। दा बे लेथेर फेथेर जानानै थानाय बेनाखि आसार खान्थिफोरखौहाय जोङो ज' मोनसे एखे धोरोमनि एखे फोथायनाय एखे सिबिनाय एखे आसार खान्थिया मारैहाय आलदा आलदा जाबाय थादों,
दा बेखौ जोङो नुनायाव उसुबिदा नुदों आरो गुबुन धोरोमारिफ्रा जोंनि धोरोमखौहाय बिसोरनावहाय धोरोमा खौसे नङा बेवहाय सान्थौनि माखासे माबाफोरखौ धोरोमनि जेनाखि फिल'सफि सान्थौ बेखौ मिथिनो मोननाय जायाखै बा जों प्रकास खालामनानै जोङो होनो हायाखै दा बेखौ जोङो फिल'सफिकेलि जोंनि बाथौ धोरोमखौहाय बे फोसावनायनि जेनाखि मोनसे थांखि बे नोजोरै जोङो दिनैहाय गासैबो अजाफोरखौ लानानै जों सावरायनाय बेबस्थाखौ लादों थांखिया जाहैबाय जोंनि बाथौ धोरोमखौ प्रसार खालामनायाव फोसावनाय फोगोमनाय फेहेरनायाव गुदियै जोंनि अजाफ्रानो गुबै दायित्व दङ आरो बे अजाफ्रानो गासै आसार खान्थिखौहाय जोनोमनिफ्राय थैजासिम जोंनावहाय जिनाखि आसार खान्थिफोर जायो आरो धोरोमनि जेनाखि फोथायनाय सिबिनाय बाथौ सायसालामियानो बुं खेराइयानो बुं बा गारजा गासोनानो बुं बा हामबायानो बुं बेफोरखौ जिहेतु अजाफ्रासो मेइन दायित्व लानानै जोङो न' थांनानै खामानि मावो बे हिसाबै अजाफ्रानो बांसिनै बाथौ धोरोमनि जेनाखि फिल'सफिखौ फोसावनाय आरो बेखौ हमथानायाव अजाफोरनि गिदिरथार बिबान दङ हिसाबै जोङो बे आयदायावहायनो दिनै अजाफ्रा खौसे जानायनि मुङाव जों सावरायगोन। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आं बरायग्रोनाय जाहैबाय दा जोङो नैबे क'क्राझार गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय जाहा जथनाखि अजा आरो दौदिनि आरो नायगिरि आरो जा बाथौ हाबा होग्रा अजा आरो आथिं आखाइ बायनाय फाहामग्रा अजा बेखौ लानानै जोङो दुलाराय गुदि बाथौ अजा आफादा मोनसे लोगो हमनाय मोनसे माबाखौ लानानै आरो जोङो बाथौ धोरोमखौ माबोरैहाय रैखाथि होनांगौ बिनि थांखि बायदियै जों गोबां गोथौ आरो गुवार फोसाबथारनायनि मिजिंखौ लानानै जों दिनैहाय सावरायनांगौ दं होननानै जों बाहाय दिनै सेथि गसाइगाव जिल्लायाव आगान होफैदों। बेबायदिनो थांखिया लाबावदों बबे जिल्लायाव बाथौ धोरोमखौ खांनो थाखाय बाथौ धोरोम अजा आफादा खम दिनै जों बेफ्राव सं दानै जों बेबायदिनो बाथौ अजा आफादखौ फेहेरलांनो नाजागोन बेफोरबायदिनो दुलाराय बाथौ धोरोमखौ जोङो गेरेमसा महर होनो नाजालांगोन बिनि थांखिखौनो लानानै जों दिनैहाय बे मेलखौ जिरायनाय जागोन। बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन जेरैहाय डायबिटिस लोमजानाय साजानाय आथिं आखाइ मोदोमाव सानाय सुनाय भां गान्जा डेन्ड्राइट ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायि जानाय बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099480118।